धेमाजिनि नरेंजानाव मेहेरगोनां हाबाफारिजों श्री श्री लक्ष्मी फुजा फालिदों। दिनै श्री श्री लक्ष्मी फुजानि सान। बेखौनो दाब दाब जायगायाव बायदि मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै लक्ष्मी फुजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। बेबादिनो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय नरेंजानाव मेहेरगोनां हाबाफारिजों गाजा गोमजायै श्री श्री लक्ष्मी फुजा फालिदों। हाबाफारि बादियै बिमा लक्ष्मीखौनो सुख्रेंबारि गामिनि बर' ख्रिस्टि हानजाया मोसानानै बरायना बेखेवना होफैयो। मेहेरगोनां हाबाफारियावनो जोंनि खौरांगिरि बिमल गयारिया लाइभ एक्सक्लुसिभनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिनानै लानि। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लि नायगिरि साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरग्रोबाय। बे समाव आं दंफैयो धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय जयराम ब्रह्मनि नारेंजान लोखि मन्दिराव आं दंफैयो। बे नारेंजान लोखि मन्दिराव दिनै सुख्रेंबारि गामिनि बर' ख्रिस्टि दोलोआ बिथांमोना इयाव लोखि फुजाखौ बेखेवफैदों। बेखेवनाय लोगोसे बिथांमोननि मोसानाय हान्जाखौ बिथांमोना फैदों। बे बिथांमोननि मोसानाय हान्जा जे आफादगिरिनि बिथांनिफ्राय आं फंनैसो बाथ्राखौ मिथिना लादों। लोगोसेनो दिनै नारेंजानाव फुजायाव नोंथांमोन बेखेवनायखौ गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिखौ आं खुलुमनाय थाबाय। आंनि मुङा मुस्रि सुनिल बसुमतारी। आंनि गामिया जाबाय सुख्रेंबारि आरो आङो दिनै आंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव माने जोनोम मोननाय आरो लोगोसेनो दिनै जोंनि नैबे बर' हारिमुनि मोनसे ख्रिस्टि दोलो दङ। ख्रिस्टि दोलो हान्जाखौ लोगोसे लानानै आंखौ हांख्रायनायलाय आं दिनै जोंनि नैबे बोसोराव खनसेल' श्री श्री लोखि बिमाखौ बरायनायाव एबा बेखेवजेननायाव हांख्रायनायलाय आङो गोसो गोथारै आंनि हान्जाफोरखौ लानानै फैनाय जादों। दिनै नोंथाङा बे लोखि मन्दिरखौ बेखेवनो मोननानै नोंथांनि ख्रिस्टि दोलोआ दिनै बे लोखि मन्दिरखौ बेखेवनानै नोंथांनि गोसोआव माबायदि मोनदों? बेयावथ' आङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो मोनसेल' हारिनि फुजा नङा बियो। बेवहाय नेपालि दं, बर' दं, मिसिं दङ आरो जोंना जलदास दङ, जेनेबा राजबंसि दङ। गासैबो हारिखौ ज' लायनानै जोङो मोनसे लोखि फुजाखौ बयबो मानिखायो होननानै बेयाव खुंनायलाय जोङो आंखौ आरो बेखेवनो होनायलाय बे लोखि मन्दपाव आंखौ बेखेवजेननो होनायखाय आं मोजां मोननाय थाबाय आरो नोंथाङा बेयाव बेखेवनायनि सिगां गिबि अबेबाफोर मन्दप फुजा मन्दिरखौ नोंथाङा बिदि बेखेवनो मोनहैदोंमोन नामा? आं बिदि मन्दिरावथ' आङो मोनाखैमोन, अब्लाबो आं गिदिर धेमाजि डिस्ट्रिक्टआव नोंथांनि ख्रिस्टि दोलोआ आंनि ख्रिस्टि दोलोखौ आङो धेमाजि डिस्ट्रिक्टआव बहुद गोबां जायगायावनो गिलामारा, दखुवाखाना, मासख'वा, गगामुख आरो धेमाजि बबेबा सिलाफोथार जुनाय बेफोरावबो आंनि हान्जाखौ ख्रिस्टि दोलो हान्जाखौ लोगो लानानै थांनो हादों आरो अब्लाबो माने मन्दपखौ मोननाय जायाखै। आं मन्दपखौ मोननाय जायाखैमोन। नोंथांनि ख्रिस्टि दोलोखौ नारेंजान फुजा कमिटिया जे मन्दिर लोखिखौ बेखेवनो थाखाय नोंथांखौ लिंना लाबोनायनि थाखाय नोंथाङा बे फुजा कमिटिनि आफादगिरि आरो नेहाथारिखौ मा साबायखर जासिगोन नोंनि चेनेलनि गेजेरजों? बिनि थांखियाव आङो बेखौनो आंखौ अराय सम आरो बिथांमोनखौबो अराय समसिम बिथांमोननि जिउ गोलाव जालांथों आरो फैगोन बोसोरावबो आरो बेनिख्रुइ साबसिन हामसिन दैदेनलांनो हाथों होननानै आं साबायखर बावहरनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बर' आफाद ख्रिस्टि दोलोनिफ्राय, सुख्रेंबारि ख्रिस्टि दोलोनिफ्राय। बे समाव आं फुजा कमिटि बिथांनिसिम आं खोनाबाय जे मोजाङै मोजां दङ। बेजोंनो लोगोसे बेयाव फोरोंगिरि सासे दंफैयो। बिथांनिफ्राय जों माखासे लोखि फुजानि नियम खान्थिखौ जों बिथांनिफ्रायबो मिथिना लागोन। सर, আজি नारेंजान লক্ষী পূজা কমিটি যে আজি এই পূজাটো চলাই গৈছে, আপুনি কেনেকৈ লাগিছে, কি ক'ব আপুনি লক্ষী পূজাৰ নামত? ধন্যবাদ। বড়োলেণ্ড কি আছিল, বড়োলেণ্ড পৰ্টেলৰ সাংবাদিক মৰমৰ বিমল বসুমতী দেৱৰ লগতেই সেই পৰ্টেলৰ সকলো সদস্যলৈ মোৰ আন্তৰিক শুভেচ্ছা জ্ঞাপন কৰিলোঁ। এয়া মই পূজা মণ্ডপত আহি ৰাইজৰ লগত সহযোগ কৰি আছোঁ। ইয়াত গত 2018 বৰ্ষৰ পৰা
চুৰচুৰীয়াকৈ আমাৰ ইয়াত জয়ৰামপুৰ গাঁও পঞ্চায়তৰ অন্তৰ্গত একেবাৰে পিছপৰা জেগাত সকলোৱে ইমান বসবাস কৰিছোঁ জাতি সম্প্ৰদায় বড়ো মিচিং হাজং নেপালী সকলোৱে মিলি চুৰচুৰীয়াকৈ হ'লে উদযাপন কৰি আহিছোঁ। বছৰৰ পিছত বছৰ ধৰি লাহে লাহে ৰাইজে অধিক উৎসাহ উদ্দীপনাৰ সহযোগ কৰি আহিছে। আমি এতিয়া 2022 বৰ্ষত উপনীত হৈছোঁ আৰু আমি আজি প্ৰায় 9:45 বজাত চুকুৰিংবাৰী স্থিত বড়ো উদীয়মান যুৱতীৰ কালচাৰেল গ্ৰুপৰ যোগেদি আমাৰ আজি লক্ষী পূজা লক্ষী মূৰ্তি উদ্বোধন কৰি ৰাইজৰ বিপুল সঁহাৰি লাভ কৰিছোঁ। আশা ৰাখিছোঁ আমাৰ লক্ষী দেৱীয়ে সকলো জাতি ধৰ্ম নিৰ্বিশেষে সকলোকে সকলোৱে ঘৰত লক্ষী মাই বাস কৰিব আৰু আগন্তুক বছৰবিলাকত এই ধৰণে আৰু অধিক উৎসাহ উদ্দীপনাৰে ৰাইজে সহায় সহযোগ কৰিব বুলি আশা ৰাখিলোঁ। ধন্যবাদ। তাকে ছাৰ আজিলৈ ইয়াত মানে পূজা পালন কৰা কেইবছৰ? 2022 বৰ্ষৰ পৰা আজি 18 বৰ্ষৰ পৰা আজি 22 বছৰ হ'ল, মুঠতে 5 বছৰ চলি আছে। गिबियावनो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बड'लेण्ड निउस नायनानै मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरग्रोनाय जाबाय। जों देग्लायहाय जोंनि बे फुजाया थारमाने खुंगा 53थि बोसोर जाबाय नै देग्लायजों। बे 53थि बोसोर खुंगायाव जों सानब्रैनि हाबाफारि खुंनो थाखाय आखायाव थाम-थिम खालामदों। नै दिनै सेथि सान, बे सेथि सानाव जोङो हाबाफारि लेखायै जोङो बाथौ सिबिनाय, बे बाथौ सिबिनाय हाबाफारियाव थांबाय आरो बेजों लोगोसे जों बाथौ दरखं बेखेवनायाव थांबाय। दा दंबावो मोनसे हाबाफारि मन्स बेखेवनाय, नैबेखौ जों दसे समनि उनाव जों बेखेवनो आखायाव लादों आरो बे बेखेवखांनायनि उनावनो जोङो 3 रिंगानिफ्राय जोङो बेलासि 3 रिंगानिफ्राय जोङो खेराइ मोसानाय दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बेनिफ्राय 6 रिंगायाव सिनेमा सावथुन दिन्थिफुंनाय लादों। बेनिफ्राय मोनाबिलिनि 10 रिंगायाव जोङो खुला नायजाब सना माइनाव बरमा नायजाब आफादखौ जोङो देखायनो आखायाव लादों आरो जोङो नैथि हाबाफारियाव जोङो 23 खालार खालि बेबायदिनो जोङो सानब्रैनि हाबाफारिखौ जोङो गाजा गोमजायै जोङो खुंलांनो होननानै बे एखे रोखोमैनो जों हाबाफारिखौ थारमाने आखायाव लानाय जादों आरो जोबथारनायाव जोङो थामथि हराव केसेट डेन्स मोसाहोनानै जों बादायलायनाय हाबाफारिबो लादों। बेनिफ्राय सिनेमा सावथुन थागोन। बेनिफ्राय आरो खुला नायजाबा गैला जाहैगोन इदिनखालि थारमाने जोबहैगोन। बेनिफ्राय जोङो लास्ट खालि जोङो 25 खालार खालि जोङो मोनाबिलि देंखो मोनाबिलि एकदम अखा थमब्लेट बादायलायनायखौ जोङो आखायाव लादों आरो सिनेमायाबो थागोन आरो जोंहा बान्था राननाय हाबाफारिबो सोलिनाय जागोन थारमाने। देंखो मोनाबिलि हांख्रायगिरिखौ थारमाने बेखेवगिरिखौ जोंनि बे पलासि नामा गामिया दांमोर गामिनिनो बिथाङा गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि, बिथांनि मुङानो जाबाय उदैमल बर'। बिथांखौनो जोङो बे केसेट डेन्स बेखेवगिरि हिसाबै जों बिथांखौ सायख'नाय जादों। दा गायक हिसाबै जोङो बै सानखालि जोङो कसारि सासे लादों। बेनिफ्राय आरो जयन्त रामसियारिखौ जों लादों। दा नायगिरि बिथांमोनखौ जोङो देग्लाय बोसोराव थारमाने अन्य बोसोराव जोङो लकडाउननि थाखाय थारमाने जोङो मोजाङै गाजा गोमजायै खुंनो हायाखैमोन। बेनिखायनो नैबे देग्लाय बोसोराव गाजा गोमजायै फैनानै जोंनि बे माइनाव फुजाखौ एकदम गासैबो गावनि फुजा होनानै थारमाने लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे फुजासालिखौ समायहोब्ला जोङो जोंनि बे आफादनिफ्राय फुजा कमिटि आफादनिफ्राय जोबोद गोजोननाय मोनगौमोन होननानै जों आसा खालामदों। ख्रिस्टि दोलोनि आफादगिरि बिथांनिफ्राय जों गोबां खोथा मिथिना लाबाय। दायो आं मिथिना लागोन फुजा कमिटिनि गाहाय आफादगिरि बिथांनिफ्राय आं मिथिना लागोन जे बे फुजाया देग्लायजों बोसोरबेसे जाखो आरो दिनैनि बे फुजाखौ बिथांमोना माबोरै खुंलांगोन। হয় আজি আপোনাৰ পূজাৰ কমিটি আজি প্ৰেচিডেণ্টটো হয় পেলাই আপুনি যে আপোনালোকৰ এইটো মণ্ডপত আজি বড়ো কৃষ্টি দলে আহি মানে দুৱাৰ মুকলি কৰি দিলে, আপুনি কেনেকৈ লাগিছে?
বহুত বহুত ধন্যবাদ থাকিল বড়ো কৃষ্টি দল মানে আমাৰ দুৱাৰ মুকলি কৰি দিলে মানে এই আমাৰ শ্ৰী শ্ৰী লক্ষী পূজা এইটো চেনেলৰ জৰিয়তে আমি কৈছোঁ মানে আমি 2018 চনৰ পৰা ধৰি আজি 2022 চন হ'ল আজিলৈকে মানে আমাৰ মানে এই কিবা হেৰি লক্ষী পূজা বাৰুকৈ মানে চলি আহিছে এইটোৰ কাৰণে চেনেলৰ জৰিয়তে মানে বহুত বহুত ধন্যবাদ बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ लाबोदों नोंथांनो दुर्गा फुजानि स्पेशल अफार ब्रह्म अट'मबाइल्स एबा बाजाज श'रुमआ उदालगुरि जिल्ला रौता सारियालियाव दं खोब खम बेसेनावनो एबा 9,999 डाउन पेमेन्ट होनानैनो नोंथाङा बाजाज कम्पानीनि गुबुन गुबुन रोखोमनि बाइकफोरखौ लानो हागोन बाइकजों लोगोसे स्पेशल गिफ्ट पैकबो मोननो हागोन स्पेशल गिफ्ट पैकआव हेलमेट आरो 5 लिटार पेट्रल हरनाय जागोन बेजों लोगोसे गोजाम बाइक आरो स्कुटिफोरखौ बेयाव सोलाय सोल' खालामनायनि खाबुखौ मोनगोन गोबांथार फोरमानलाइसि होनांगौनि गोनांथि गैया स्पेशल अफारा 27 सेप्तेम्बरनिफ्राय 8 अक्ट'बरसिम सोलिगोन गोबांथार मिथिनो थाखाय 9101541183 936553185 आरो 9957318292 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन